दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्ला आरो महकुमा लेभेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जों सांग्रां खालामनाय गोख्रों खालामनायजों लोगोसे बर' हारिनि खामानि मावनो बा बर' समाजनि खामानि मावनो थाखाय जोंनि बिबानगिरिफोरखौ सांग्रां मोनसे खालामनायनि थाखाय जों हाबाफारिखौ लादों। लोगोसे बर'फोरनि गेजेराव जोङो खौसेथि आरो गोजोननि गेजेरजों जों बर' जातिखौ बोरै दाफामफिननो हायो, बर' जातिखौ जों बुहुमाव बोरै गेरेमसा महरै लांनो हायो, बेनि मोनसे सतबांसा लानाय बा खामानि मावनो थाखाय जों दिनै बे हान्जा सुरनाय जों हाबाफारिखौ लादों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय जि मोनसे थांखिमोन आरो बेखौ मोगथां महर खालामनो थाखाय बिथांनि जि आइडिय'लजि, बिथांनि सान्थौ सानस्रिखौ जोङो मान होनानै बेखौ जों अरायबो साफ्रोमबो बर' सुबुंफोरनो बा बर' साफ्रोमबो माहारियारि बर' साफ्रोमबो सुबुंफोरनो जों होनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लादों। लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि बिदा फंबाय मोनसे साननाय एना एनि गैयालासे, गावस्रानाय गैयालासे खौसेथियै जों बयबो बर' जातिनि थाखाय जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय बयबो आवगायबोगोन आरो नैबे हान्जा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो लादों जाहाथे जों गेदेरखौ मान होनाय, सनमान होनाय आरो गावजों गाव मुं सुलायनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै जोङो बर' हारिखौ बोरै बुहुमाव गेरेमसा महरै दानो हायो आरो बे थांखिजों दिनैनि बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेयो गसाइगावजों लोगोसे बे गसाइगाव साब डिभिजनाव जादों। लोगोसे क'क्राझार जिल्ला हिसाबै क'क्राझाराव आरो पर्बतजरा, बिदिनो क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजि जिल्लासिम, ओरै सराइदेवनिफ्राय लानानै गवालपारा जिल्लासिम जोंनि बेसेबांखिनि जिल्ला आफादफोर दङ बेयाव बे हाबाफारिया जोंहा जादों। जों रायजो राजाफोरनो जों बेखौनो मेसेज होदों, जों साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा जों समाय लादों बड'फानि सावगारि खाथियाव। जों बर' जातिनि थाखाय जों खामानि मावलांगोन, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जों खावलांगोन। बर' हारिनि जिखिनि जेंना जेंगोना, बर' हारिनि जिखिनि अलखद जाया मानो, जों दुलाराय बर' फरायसाफ्रा जेब्लाबो गसंगोन आरो बर' जातिनि थाखाय एक इन्सिबो गाज्रि जानाय, आसुगुरखौ गासैबो जेंना जानाय जों मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनाय नङा। जों बेखौ दिनै बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जों बुंदों। बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बुंदों, जों दुलाराय बर' फरायसाफ्रा जेब्लाबो दं, रायजो राजाफ्रा सिन्था खालामनांगौ एबा जिंगासिनांगौ गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि जि जेंना जेंगोना फैया मानो जों बेयाव गसंगोन आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाजों लोगोसे बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना खौसेथि गेजेरजों दुलाराय बर' फरायसाफोरखौ मान होनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो जोथोन लानांगोन। दिनैनि बे हाबाफारिजों जों बेखौनो खावलायगोन।